खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव बाथ्रा बुंदोंमोन दि बिटिआर आव एबा बिटिसि आव बिपिएफ राजखान्थियानो सेथि मासियाव दङ आरो नैथि मासिया बिजेपि राजखान्थि दोलो थामथि मासियावसो इउपिपिएल राजखान्थि दोलो थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ थामथि मासियावसो दं होनना बुंदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिनि बेबायदि बुंनाय बाथ्रानि सायाव टोटेलि बे समाव बारग' एमसिएलए माखन सरगियारि बिथाङा बिथांनि उल्थायै बाथ्रा बुंदों बे समाव बिथाङा दाबि खालामदों आरो बिथाङा फोरमायदों बाथ्रा बुंदों दि आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआसो सेथि मासियाव आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 20 निबो बांसिन 20+ बांसिन देरहागोन जेराव थांनाय समाव मोन 12 मासियाव देरहादोंमोन नाथाय बे बाराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 20 निबो बांसिन राजखान्थिनि मासिखौ आवग्रिनो हागोन होननानै बे समाव माखन सरगियारि बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा एक्सक्लुसिभनि गेजेरजों एक्सक्लुसिभ ग्राउन्ड रिपर्ट लानायनि गेजेरजों बे समाव जेराव मोनसे समाव बिथाङा गोख्रोङै उदां बिजाथि जानानै खनसे नङा खननै देरहादोंमोन आरो बे एमसिएलए बिथां बारग' एमसिएलए बिथाङा दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैबाय थामहिनबा आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि जा आदर्श जा जौगानाय खामानि बिनि आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल राजखान्थियाव जगदान जाफैबाय आरो बे समाव बे बाथ्राखौ लानानै बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बाथ्रा बुंनो हागौ नाथाय आथिखालाव बे हाग्रामानि बुंनाय बाथ्राफोरा जेबो सोलिला होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बेयावनो इउपिपिएल दोलोआ बे बाराव 20 निबो बांसिन बियाबाव देरहानाया रोखानानै माखन सरगियारि बिथाङा फोरमायदों लोगोसे इउपिपिएल दोलोआ सेथि मासियाव आरो बिपिएफ दोलोआसो थामथि मासियाव दं होनना बुंदों जेराव हाग्रामा महिलारिनि लेफ्ट राइटआव रावबो मोजां दैदेनगिरि गैला होननानै बे समाव बाथ्रा बुंदों इउपिपिएल दोलोआ सेथि मासि आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआसो जोबथा मासियाव दं होननानै बाथ्रा बुंदों माखन सरगियारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि एक्सक्लुसिभ ग्राउन्ड रिपर्ट लानायनि गेजेरजों माबायदि बाथ्रा फोरमायदों मासिखौ लानानै बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि थाव फोननाय बादि आरो जेनेबा गावखौ मोजां मोनथो होननानै बाथ्रा बुंनाय दानि बिजेपिखौ एसे गोजौ दिखांबा हयथ' गावखौ बिजेपिया मोजां मोनगोन नामा नै बिदि आरोथ' बुजियै नङाना रावबो गासैबो बुजियो आरो नैबे आरो बाथ्राया दिनै एक्चुअलि गासैबो मिन्थिगौ जाय बुंदों बिसोरबो मिन्थिगौ इउपिपिएल दोलोआ जे 1 नम्बर पजिशनाव दिनै दं आरो मानो गैया जानो इउपिपिएल दोलानो दिनै सोरखार सालायगासिनो दं इउपिपिएल दोलानो दिनै जोंनि माबाखौ उद्धार खालामबाय इउपिपिएल दोलानो दिनै बर' अनाबर' सृष्टिखौ दिनै फोजोबस्रांनानै दिनै गासै जाथि जनगोष्ठिनि थाखाय सिन्था सरसा खालामनाय दोल होननानै दिनै माबा मोनबाय सिक्रिटि मोनबाय अब्लाना बै इउपिपिएल दोलोआलाय बोरै सिङाव थांनांगौ जाखो इथ' सम्भब नंखाया बेखौ गासैबो रावबो फोथायखाया जिथु इउपिपिएलनि जिथु स्ट्राक्चार जिथु सिस्टेम जिथु दलीय जिथु कर्मकर्ताफोरनि जिथु माबा खामानि मावनाय बेखौ आं नायनानै एकदम निश्चित भाबै आङो बुंनो हागौ दिनै 27टानि गोजौआव सिटखौ इउपिपिएल दोलोआ मोननाया गेरेन्टिखा आरो मोनगोन माबोरै मोनगोन दिनै नों नाय दिनै जोंनि बे समस्थियावनो नाय आं उदाहरन बेखौनो होनोसै बेहाय इउपिपिएल दोलोआ सिगां एकदम खममोन जायनि थाखाय इउपिपिएलखौनो मिथिबावामोन रायजोआ दिनै खामानि दामानिखौ नुनानै प्रमोद बर'नि दैदेननाय माखासे माबाफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलखौ दिनै आंगोना लादों दा इउपिपिएल दोला ओरैबायदि रुट लेभेलाव दिनै बुथ लेभेलाव दिनै माखासे जोंहा कर्मिफोर दं 100 जन करि दं मोनसे कर्मि जोंहा बै माबायाव बै मा होनो बुथआव मोनसे बुथ लेभेलाव जोंहा 100 जन मानसि दं बेनिनो 40 जन मानसिया बुथ कमिटियाव जरित आरो बै बुथ कमिटियाव आरो माखासे जोंहा माखासे पर्यायनि नेता थायो ब्लकनि थायो आरो डिस्ट्रिक्टनि थायो आरो सेन्ट्रेलनि थायो बिदि माखासे दंबावो आरो बेजों आरो सानै आरो मानसिबाव जों एड खालामदों दिनै एड खालामनाय लोगो लोगो गासै जोंहा 100 जन जाहैयो बाराबो दं किसुमानाव हयथ' 90 जन गाहामबो थानो हागौ बे आरो दा बेखौ नायनानै नाहरोबा भटखौथ' जों ओरैनो सानना दिहुनखानो हायो
बेनिफ्राय माखासेखौ जों गारबाबो ओरैनो देराखानायाव फैखाना दं